खुलुमबाय 32 नं भेरगाव समष्टिनि गासैबो जोंनि दोलोनि दैदेनगिरि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिबो दैदेनगिरि आरो गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो फैबाय थानाय दुर्गा फुजानि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे बिटिआरनि गासैबो जोंनि दैदेनगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जोंनि गासैबो इएम एमएलए आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय दुर्गा फुजानि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आरो मिजिंथिदों बिमा दुर्गाया गाज्रि शक्तिखौ फोजोबस्रांनानै मोजां शक्तिखौ जाहाथे जोंनि समाजाव लाबोयो आरो जोङो इनाय आरो अनागारनि फारसे जुजिनो हानाय जों जाहाथे गोहो मोनो बेखौ जाहाथे बिमा दुर्गाया जोंनो बोर सारस्रिहरो दुर्गा फुजा बा बायदिसिना फोरबोफोराव जोंनि लाइमोनफोरा माखासे ड्राग्स बा माखासे निसा बुस्थु लानानै माने लामा लामा थानानै बायदिसिना जाथाय खालामो बेनि सायाव मा बुङो? फुजा मेला बा बायदिसिना फोरबो होननानै बुङोब्ला गाहायै लाइमोनफ्रानो बांसिन बाहागो लायो जिहेथु लाइमोनफ्रा बांद्राय मुखुब थाया गावबा गावनि खामानि दा बेबायदिनो दुर्गा फुजाफ्रावबो जोंनि लाइमोनफोरखौनो बांसिन बाहागो लानायखौ जों नुयो दा बे समाव आङो मोनसे खोथा खावलायहरगोन जिहेथु लाइमोनफोरनियाव मोनसे बदनाम दं आरो खायफा लाइमोनफ्रा बायदिसिना समाजनि बेरेखा खामानिबो मावो जौ लोंनानै ड्राग्स जानानै देनद्राय जानानै सिगारेट सोबनानै बायदिसिना खामानि मावनाय जायफोरखौ समाजाव गनाया आरो बेनि अनगायैबो बाइकखौ गोसायै सालायनाय दिनैथ' पुलिसा गोबां स्ट्रिक्ट खालामदों एमभिआइफ्रा गोबां स्ट्रिक्ट डिआइ गैयाबा ड्राइभिं लाइसेन्स गैयाब्ला बा हेलमेट लायाब्ला बा गारिया नांगौ बायदि डकुमेन्टस गैयाब्ला पुलिसा चेक खालामखायो दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय मा फुजा मेलाफोरखौ जोङो नायनांगोन नाथाय गाव गावनि आब्रुथिखौ गाव गावनि रैखाथिखौ सिगाङाव दोननानै जाहाथे बेरायो जाय जानला मानला जाहाथे आखुथाय दिन्थिया मानो होननानै बुङोब्ला दिनैनि समाजा जोबोद गोरों जाबाय जोंनि समाजखौ गोबां नायहरो गुबुन हारिफ्रा दा बेखायनो जोंनि सासे सानै गाज्रि खामानि मावनाय लाइमोनफोरनि थाखायनो हारि आरो समाजा बदनाम जायो जाहाथे बेनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गोजानाव थायो आरो बिसेसकै आं खावलायगोन जायफ्रा देग्लाय मेट्रिक होगोन बा जायफ्रा हायार सेकेन्डारि फाइनाल होगोन बा जायफ्रा मोजां एग्जाम होगोन बिथांमोना जाहाथे फुजा मेलाखौ बांसिन प्रायरिटि होआलासिनो गावबा गावनि फरायनायखौ प्रायरिटि होनानै गावनि जिउखौ दाना लानायाव जाहाथे गाव सांग्रां जायो आं बेखौ खावलायबाय नाथायबा नैबे दुर्गा फुजायावहाय गोबां गोरिब दुखिया बेवहाय रंजानाय बा फुजा मेला नायनानै खाबुखौ लायो बेवहाय खायफा गैयै मानसिफोरा बेबायदि उसुबिदायाव गोलैनो गोनां जायो जायनि दाम बेसादनि सायावहाय मा बुंनो सानो? बेसेन बारायनायाथ' सारा हादोरावनो जोंनि आसाम रायजोआवनो बे जादों बेखौ जोङो नैबे फुजानि समावल' नङा थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो जोङो जोंनि समाजाव बा जोंनि रायजोआव बायदिसिना मुवा बेसादनि बेसेन बारायनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बियो जाबाय जोंनि जि मानि भेलु रांखान्थिनि जि बेसेन बे बेसेनानो जिहेतु खमायलांदों आमेरिकान डलार बायदि खमायदों दा बेखायनो आं खावलायगोन दे बेसेन गोसा जादों होननानैबोथ' जों फासयनानै थाजाला दा बेखायनो जोङो बेसेन गोसा जाबाय मुवा बेसादा बेखायनो जोंनि खामायनायनि हारखौ जोङो बांहोनांगोन खरसाखौ जों जेरै हायो खमायनो जोङो नाजानांगोन ओरैनो जोङो नांगौनि बारा जाहाथे रावबो खरसा खालामा आरो बयबो सेभिंसनि बाथ्राखौ बयबो साननांगौ जानानै फैबाय दिनै जोंनि रायजोआव बेसेन बारायनायाव जों बर' सुबुंल' बा जोंनि ओनसोलनि सुबुङाल' बाहाय मोगा मोगि जानाङाखै जेंनाजों गोबां हारिनि सुबुङाबो बेजों मोगा मोगि जानो गोनां जादों नाथाय गुबुन गुबुन हारिफ्राबो गावबा गाव जुजिनायनि माखासे राहा लामा खालामनानै लादों दा जोंनि सुबुंफ्राबो बे बेसेन बारायनायनि थाखाय गावखौ साखाफारा खालामनो थाखाय जुजिनो थाखाय बयबो थियारि जानायनि थाखायसो सम होननानै आं सानो बिटिसि बा बिटिआर एडमिनिस्ट्रेटिभआ दुर्गा फुजा नायनायाव माबाफोर नेम खान्थि खानो हादों नियम खान्थियाथ' आवगायनिफ्रायनो दङ जेरै एसअपि दङ अबसे कर'नानि बायदि नङा खिन्थु एसअपि माखासे नियम खान्थि दङ जे मोनाजासे फुजा मन्दपखौ खुला लाखियै बा माखासे बेवहाय क्राइटेरिया दङ आरो मोनफ्रोमबो फुजा मन्दपआ प्रसासननिफ्राय
पारमिसन लानांगौ बे मोनसे दङ आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो आसाम सरकारा देग्लाय 3 बोसोरनिख्रुइ बांसिन बोसोर जानाय फुजा कमिटिनो 10,000 रां होगोन होननानै केबिनेट डिसिसन जाबाय हयथ' बियो सानसे साननि गेजेरावनो बे रांखान्थि अनसुंथाइखौ आसाम सरकारा हरगोन आरो बेबायदियै जोंबो जोंनि समस्तिनि जेसेबांखिनि 3 बोसोरनि बांसिन बैसो जाबाय फुजा मण्डपआ बे फुजा मण्डपखौ जोङो गासै मोन 19 भेरगाव समस्तियाव बे मोन 19 फुजा मण्डपनिखौबो जोङो लिस्ट खालामनो बेबायदिनो बिटिआरनि मोनफ्रोमबो समस्तियाव बे फुजा मण्डपफ्रा आसाम सरकारा फोसावनाय बे रांखान्थि अनसुंथाइखौ मोनगोन बियो जोंनि हारिमु अनफावरि हारिमु सिबियारि आरो फावखुंगुर फावखुंग्रि सिनेमा दिहुनगिरि बिथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां आरो जोंनि रायजोफोरनि थाखायबो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां बियो गोलाव समनि जेंनामोन थांनाय गोलाव सम हाग्रामा महिलारि दैदेननाय समनिफ्रायनो बे मोनसे जेंनामोन दिनै बे जेंनाखौ प्रमद बर'नि दैदेननाय जोंनि सरकारा सुस्रांनो थाखाय राहा लादों बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा दासिम रौतायाव गंसे जोंनि उदालगुरि जिल्ला हिसाबै आरो चिरांनि रुनिकाटा बेबायदिनो गंथाम सिनेमा हलखौ गिबियाव 2.5 कोटि रांनि बानायग्रोनो नागिरदों गोबां सिनेमा दिहुनगिरिफ्रा गावनि दिहुननाय सिनेमाखौ दिन्थिनो थाखाय माखासे हलफोरखौ भारायाव लानो गोनां जायोमोन बा माखासे टेम्परारिलि पेन्डेल खानानै बेखौ देखायनो गोनां जायोमोन जायनि थाखाय पेन्डेल खानानै देखायनो गोनां जायोब्ला सिनेमानि जि स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डआ खमिलाङो दा बेखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि सरकारा सिनेमा आरो थियेटार डिपार्टमेन्ट एबा कालचार डिपार्टमेन्टआ बे सिनेमा हलखौ बानायनायनि थांखि लानाय जादों आरो आं सानदों गिबियै जों टाउनाव बनायनायनि उनाव माखासे गोनांथिखौ नायनानै जोंनि माखासे साब डिभिजन लेभेलावबो बे सिनेमा हलखौ जों बानायनो थाखाय साननाय जादों आरो बेखौ जुदि जोङो मावफुंजोबनो हायोब्ला जोंनि हारिमुनि सिबियारि हारिमुआव गावखौ बावसोमग्रा सुबुंफ्रा एसेब्लाबो आरोबाव खामानि मावनो थाखाय साहस मोनगोन होननानै जोङो फोथायो आरो जोंनि जे सिनेमा दिहुननाय बे सिनेमा दिहुननायनि जायफ्रा दिहुनगिरि बिथांमोनाबो दिहुननो थाखाय साहस मोनो दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिखिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन